Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेलनि जानानै फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोथारै बारग'नाय जाबाय। दिनै मोनसे कन्टेन्ट लाबोनाय जादों। बे कन्टेन्टआ जाबाय जोंनि दुलाराय बर' माहारिनि आर'नाइ जाय नेरसोन सोमोन्दै सावरायगोन। बे आर'नाइखौ जाहाथे दाखालि बावैसो राजनितिकनि फामि बिबारनि सिम्बल जाहाथे आर'नाइआव आगर दाना लानाय बायदि नुनाय बे कन्ट्रभार्सिनि सोमोन्दै सावरायगोन। जाहाथे बिथाङा लावदुम बिथाङा बे खामानिखौ मावनाय जादोंमोन। जाहाथे बिथाङा निमाहाबो बिनाय जाबाय। थेवबो आं मोनसे कन्टेन्ट बानायनो नागिरदों जाहाथे आंनि फारसे जानाय जों गिबियावनो साननांगोन जों राजनितिकनि बेलायाव फैनाय लोगो लोगो जों माहारिनि माखासे नेरसोन बुस्थुफोरखौ बिदि राजनितिक लेभेलाव लांनायनि थाखाय गोजानाव थानांगौ। आरो जायखिजाया जोंनि बे नेरसोन हमना ला आर'नाइयानो जा जोंनि गामसायानो जा धुति गानग्रा गामसा बेखौबो जाहाथे बिदि अयनाय खालामनो नाङा। आरो जोंनि बिखौबो साननांगोन जे मालायनि हारिनिबो बे नेरसोनफोरखौ जाहाथे जों बिदि राजनितिक खामानिफोराव बाहायनाङा, गाज्रि खामानिफोराव बाहायनाङा। मानो होनबा बयनियावबो दुखु मोनगोन। थिग बे हिसाबाव जोंनि बे आर'नाइखौ आरो मोनसे मोजां खौरां जाहाथे GI/टेग मोननाय बे जोंनि नेरसोन बे आर'नाइया। आरो आर'नाइखौ जों गोदो गोदायनि रायजो राजाफ्रा मा खालामनाय जायोमोन जाहाथे जोंना दावहारुफोरा जेब्ला दावहाफ्राव देरहानानै फैयो अब्लासो आर'नाइ गानहोनाय जायो। सोरबा गोदान आलासि फैयोब्ला बेखौ बे आर'नाइजों बरायनाय जायो। सोरबा मोजां खामानि एबा देरहानानै फैयोबा सोरबा गेमावनो जा, सोरबा मोजां एग्जामावनो जा, सोरबा मोजां साख्रि लानानै जा, बेयावसो बे खामानिखौ मोजां खामानियाव बाहायनाय जायो बे आर'नाइखौ। जुदि बे आर'नाइखौ जुदि जों राजनितिक खेथ्रआव जुदि लांनो नागिरोबा जोंनि हारिया जोंनि नेरसोनफ्रा आलाय सिलाय जाजोबगोन। जों गावनि माहारियानो जुदि सानाबा मालाय हारियाबो बेखौ मालाबा बिदिनो खालामनो नाजागोन। बेखायनो जों गावनि माहारिनि जानानै सांग्रां जानांगौ। जायफोरा जाहाथे जोंनि नेरसोन बे आर'नाइ नेरसोनफोरखौ जाहाथे माबा मोनसे खालामनायनि सिगां जाहाथे 100 बार साननांगौ। आरो जोंनि माखासे लाइमोनफ्राबो जाहाथे बे आर'नाइफोरखौ जाला माला खामानियाव गाज्रि खामानि बाहायनाङा, जे ससियेल मिडियाफ्राव गोजानाव थांनांगौ। आरो जोंनि माहारिनि नङा मालायनि नेरसोनफोरखौबो जाहाथे गामसायानो जा जायखिजाया बेफोरखौ जाहाथे ससियेल मिडियाआव लानानै गाज्रि जाहाथे खामानिफोराव बाहायनो नाङा। बेखायबो नोंथांमोनाव मालाबा सोरबा जुदि बिदि खालामदोंबा नोंथांमोनाबो फासिगोन बिदि खेथ्रआव। बेखायनो जाहाथे खावलायो जाहाथे जोंनि माखासे रायजो राजाफोरखौ जाहाथे जोंनि माखासे लाइमोन माखासे बेक्तिफोरखौ जाहाथे जोंनि बे बर' माहारिनि नेरसोनफोरखौ जाहाथे बिदि आलाय सिलाय खालामनो नाङा। नङाबा जोंनि बे नेरसोनफोरा बिदि मालाय हारिफ्राबो गोबां नेवसिगारगोन, जाला माला खामानियाव बाहायगोन। बेखायनो खावलायनाय थाबाय। दिनैनि कन्टेन्टआ बेखिनिखौनो लानाय जादों। जाहाथे जायखिजाया पलिटिकेलफोराव जाहाथे आरो मोनसे नुदों जाहाथे PPL लिरनाय। बे राजनितिक हान्जाफोरखौ आं जाहाथे नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खावलायो जाहाथे जोंनि बे आर'नाइ नेरसोनफोरखौ जाहाथे राजनितिक खेथ्रआव बिदि सिम्बल होनानै बिदि PPL लिरनानै जाहाथे बिदि खालामनो नाङा। बेयो बहुद अयनाय जादों। आरो नोंथांमोना जायफोरा बिदि खालामदों नोंथांमोना गोजानाव थानांगौ। आरो जायफोरा दासिमबो निमाहा बियाखै बिथांमोना निमाहा बिनांगौ। आरो जाय लावदुम बिथाङा निमाहा बिबाय ससियेल मिडियाआव बिथांखौबो आंनि गोसो गोरबोजों बिथांखौ रोजा रोजा साबायखर थाबाय। जाहाथे इयुनाव बिथाङा जाहाथे जोंनि बर' माहारिनि नेरसोनफोरखौ लानानै जाहाथे बिदि सिम्बल खालामा। आरो बिथाङा निमाहाबो बिबाय। बिथांखौ साबायखर होबाय जाहाथे बिथाङा निमाहा बिनायनि थाखाय। आरो लोगोसे बिथाङा गिबि खेब राजनितिक खेथ्रआव फैदों। बे गिबि खेब फैनायावनो बिथाङा बिदि कन्ट्रभार्सियाव हाबना लाबाय। बिथाङा जायखिजाया खामानि मावनायाव जाहाथे मोजां साननानै जाहाथे राजनितिक खेथ्रआव जाहाथे नोंथाङा आगान सुरो बेखौनो खावलायो। जाहाथे नोंथाङा जुदि राजनितिक खेथ्रआव माबा मोनसे मुलाम्फा हारिनि गावनि एबा साननानै जुदि डेभेलप खालामनायनि थाखाय ओंखारदों, नोंथाङा आंनि फारसे जानानै नोंथांखौ जाहाथे बेस्ट अफ लाक होयो। जाहाथे नोंथाङा राजनितिक खेथ्रआव मोजां खामानि माव, मोजां सिन्ताधाराजों खामानि माव, जोंनि माहारिनि ओनसोलनि डेभेलप जानायनि खामानि माव। बेखौनो खावलायबाय। जाबाय जाहाथे जों बेफोरनि थाखाय गोजानाव थानांगौ। बेखौनो बुंनानै
आंनि कन्टेन्टखौ फोजोबनाय हिसाबै जायफोरा गावनि बेसेन गोसा समखौ होनानै आंनि कन्टेन्टखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय। जायफोरा गोजाननिफ्राय दं अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। जायफोरा फेसबुकाव नायो बिथांमोना आंनि पेजखौबो फल' खालामना लायो। स' दिनैनि टपिकआ बेनोसै। स' बाय बाय, सी यू नेक्स्ट ब्लग।